नोंनि मुङा मा? खुलुमबाय आंनि मुङा थरायना नन्दिता क'जिं बसुमतारी। नोंनि फरायसालिनि मुङा मा? मन्दिराम कसारि गुदि फरायसालि। नों मा थाखोआव फरायो? थाखो से। नोंखौ आं दिनै फरायसालियाव लांनाय मुवा आरो फरायसालियाव मावनाय हाबाफोरखौ इंलिसाव लिरनो होदों। नों बेफोर सोदोबफोरखौ इंलिसाव लिरनो हायो ना हाया आं बेखौ नायनोसै दे नन्दिता। नों दायो लासै लासै गोसोखांनानै लिरदे नन्दिता। जागोन ना जाया? जागोन। लासै दाद्रायनो। नन्दिताखौ आं दायो बिजाब, कपि, पेन्सिल, पेन, बेग बेफोर सोदोबफोरखौ इंलिसाव लिरनो हायो ना हाया आं लिरनो होदों। मानो होनोब्ला उन्दै उन्दै गथ'फोरा फरायखांनो हायोब्लाबो सोदोबफोरखौ लिरनो हाया। नन्दिताया जोबोद मोजाङै लिरनो नाजादों। उन्दै गथ'फोरनि गोबां गोरोन्थि जायो नाथाय जोङो बेखौ जागोन ना सि? Yes mama, very good. CIN. Yes mama, very good. Yes. Yes. School लांनाय बेग दे बाबा. Very good. आरो स्कुल लांनाय बेगखौ मा होनना लिरो? BAG. Very good. कारबो थाङो नङा होनबा स्कुलाव? Very good. Yes, mother and father both are go to school with you. Yes. भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालामना होनो नाजा आरो गोदानै फैदोंब्ला फल' खालामना होनो नाजा दे लोगोफोर। बेबायदियैनो जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय मोजां भिडिअ लानानै फैगोन नङा नामा नन्दिता? इमान मोजां खोथा बुङो। नंगौथ्रा बाबा। नों हादों ना नन्दिता? दे नेक्स्ट। नन्दिताया जोबोद मोजाङै बेखिनिखौ हाबाय। रिड, मोजां लिर दे नन्दिता। रिड बुङोब्ला मा नों मिथियोना? साइलेन्ट थायो। वाव, रिड माने मा नन्दिता? आं मिथिनो लुबैजोब्बाय। जोबोद बिजि नन्दिताया। भेरि गुड। लिसन माने मा नन्दिता? खोनासंनाय, खोनासं। उन्दै गथ'फोरखौ सानफ्रोमबो मोननाय सोदोबफोरनि हांखोफोरखौ सानफ्रोमबो लिरबाय थानो होनांगौ। प्ले, प्ले। Yes, very good. Next mama. Sing. नन्दिता देनाय दोंसे मेथाइ खनलाय। काइनि बिगोमा आबावं गरायजों गेदेर जिउनि गेदेर। Okay. Sing. Yes. So easy gara uन्दै. Yes. Now dance. दे लिरदो डान्सखौ। DA बिनि उनाव मा जायो? N बिनि उनाव CE. भेरि गुड। नायनि वाव, गथ'फोरखौ बिसोर हायोब्ला जों जोबोद माने गोसो गुदुं खालामनांगौ। आखाइ खबनानै बायदि बायदि बुंनानै गोसो गुदुं खालामनो हायो। नेक्स्ट मामा, स्कुल। दे स्कुलखौथ' हाथारनांगौ, गुबुनखौ हानायनि सिगाङाव हाथारनांगौ दे। वाव मामा, स्कुल माने मा? भेरि गुड। गोरलैथार ना बाबा? दे बुंदो। टिचार माने मा लेटार जागोन दे लिरदो टिचाराव। टि
ओमफ्राय सार सारा मा बुंदों दे बुंलाय CHER yes very good sebay ni be next school of mama दे 18 मा लिरदों मा 18 आव boy माने हौवासा गथ' ना बाबा very good now next wow Nandita are you boy or girl girl wow man plural bahasa izin singular ba जायोबा ना very good wow who is man mama woman who is man human yes I am man okay woman woman W yes O or yes man yes is that yes mama listen to me who is woman mother yes बिदिब्ला लोगो नोंथांमोन जों भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दिनै नन्दिताया फरायसालियाव थांनाय समाव मा मा मुवा बेसाद लाङो आरो फरायसालियाव मा खालामो फरायसालियाव मा सोदोबफोरखौ बियो सोलोंनो हादों बेफोरखौ बियो लिरनो हायोना हाया हादोंना हायाखै बेखौ दिन्थिनो थाखायनो बे भिडिअखौ दिनै बानायनाय जाबाय भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंब्ला मा खालामना हो मामा फल' खालामना हो दै बिदिब्ला एसेयावनो फोजोबबाय बाय बाय